बड'लेण्डनि बिसायख'थिनि बुब्लियाव गोबां साया गोबां रोखोमै बानबुंथि लाखिबाय दं। गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायनाय दं, सावरायबाय थादों जे सोर देरहागोन, सोर जेनगोन, सोरनि खाफालाव मा दं, बेफोरो एसेसमेन्टआ जाबाय थादों। एग्जिट पल जायाखै, एग्जिट पल जानायनि खाबुबो फैयाखिसै बड'लेण्ड बिसायख'थिनि थाखाय। मा होननानै बुङोब्ला बिसायख'थिया जागोन गाबोननो, बेनि उनाव 10 अक्ट'खालि 10 डिसेम्बर खालि आरो 11 डिसेम्बर खालिबो रिपल जायोबा बेनि थाखाय खाबु गैया एग्जिट पलनि थाखाय। मानोना सानख'नाय हाबाफारि जागोन 12 डिसेम्बर खालि। जियानो जाथों मानो जों दिनैनि समाव बड'लेण्ड टेलिभिजननि बे स्टुडिय'आव सावरायनो हांख्रायनानै लाबोदों सासे जाफुंसार फालांगिरि आरो बड'लेण्डनि आगु चिफ हाग्रामा महिलारिजों एकदम क्ल'ज सुबुं, जाय बिथाङा हाग्रामा महिलारिनि गासै बिथिंखौ मिथिनो हायो आरो आथिखालाव बे बिसायख'थिनि फोसावदिं बुब्लियाव बिथाङा हाग्रामा महिलारिजों थाफानानै संकसनिफ्राय फासनयसिम बिथाङा गावनि मेगनजों नुजोबगासिनो बेनि गासै सिनारि। बे बिथिङाव जों सावरायनो लागोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारनि बेलायाव बे खेबाव माबायदि सौग्रावनो गोनां जादों आरो माबायदियै लानानै बिथाङा इलेक्सनाव देरहानायनि सिन्था सरसा खालामदों। दामप्ला बिथांनि गुबै मुङा जाबाय मनन्जय दैमारि। बिथांखौ जों आगुआवबो बे बड'लेण्ड टेलिभिजननि स्टुडिय'आव हांख्रायनानै लाबोदोंमोन। जि समावनोखि कर'ना भाइरासआ गासै मुलुगखौ सिग्लुंदोंमोन, गोबां सानि जिउ जादोंमोन, कर'ना भाइरासनि जुनै गोबां जिउ गोमानांदोंमोन। बै बुब्लियाव बड'लेण्डआव हाहाकार अबस्था, गोरिब गुन्द्राफोरा जानाय लोंनायनि आंखालाव गोग्लैनानै जोबोद साद सिलिंखार जादोंमोन। बेजों लोगोसेनो बड'सा सुबुं बायजोआव खामानि मावहोनायफोरा जानाय लोंनायनि थागिदायाव गोबांथार खस्थ' मोनदोंमोन। बे बिथिङाव दामप्ला बिथाङा सहाय खालामहरदोंमोन, सुंथाहरदोंमोन। बे बिथिङावनो जों सावरायनो लादोंमोन बिथांजों गोबांथार बाथ्रा। दिनैनि समाव जों सावरायनो सिगांगासिनो बिथांजों जे हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि चेलेन्ज लानानैहाय बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव सिगांदों। बिथांखौ बरायबाय, खुलुमनाय होबाय। नोंथाङा हाग्रामा महिलारिनि सासे क्ल'ज सुबुं जानानै दङ आरो नोंथाङा बिथांजों नैबे बिटिसिनि बिसायख'थियाव नांफाथाबनायखौ मिथिनो मोननाय जादों। जों मिथिनो लुबैगोन, रायजो राजाया मिथिनो लुबैगोन जे हाग्रामा महिलारिया बे खेबनि बिसायख'थिखौ माबायदि चेलेन्ज लादों। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF, बे BPFनि वार्किं प्रेसिडेन्ट MP खौ नागारलायनानै बिथाङा BJPआव हाबदों, बिस्वजित दैमारि। बिनि अनगायैबो BPFनि गाहाय नेहाथारि एमानुएल मोसाहारि, बिथाङा MLA खौबो बिथाङा नागारनायावनो थांगासिनो दङ आरो MLA नागारलायनानैबाबो बिथाङा BJPआव हाबदों। बेजों लोगोसेनो इउथ BPFनि माने जेनेरेल सेक्रेटारि समनाथ बसुमतारी, बिथाङाबो BPFखौ नागारलांदों आरो गोबां सानि माने सोंखारिनाय बुंनाय बेफोर जाबाय थादों। ससियेल मिडियायाव गोबांथार कारापसन जादों होननानै बखिनाय जादों, गोबां बानबुंथि अपोजिसनफोरनि। आरो बे बेलायावनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथाङा जाबाय आसामनि मस्ट पावारफुल मन्त्रि। बिथाङा BJPनि थाखाय फोसावदिंनायाव नांफुगासिनो दङ आरो बिथाङा बुंबाय थादों जे रोजा रोजा क्रर फान्ड हरदों बिथांनि आखाइजोंनो, नाथाय हाग्रामाया गासिबो जाजोबदों। बेबायदिसिना माने ब्लेम होनाय जादों। दा बेफोरखौ सौसिनानै माबायदि गावनि पलिटिकेल केरियारखौ लाखिनानै दोननो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा? गिबियाव माने नोंथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिया बेबायदि एसेबां प्रब्लेमनि गेजेराव बोरै सौसिबोखो। औ, देग्लायनि बिसायख'थि 2020नि जे इलेक्सन, BTC इलेक्सन, बियो शिबसानि थाखाय बहुद चेलेन्जिं जादों। जे थांनाय माने जानुवारि
27 तारिख जे 27 तारिखमोन नामा बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय मानसिनि गोसोआव माने नैबे एबसुलाइननि मानसिया एबा इउपिपिएलनि मानसिया बे मोनसे रिउमार खालामना होबाय जे बड'लेण्डआनो फैबाय बड'लेण्डआनो जा लानानै फैबाय होननानै मोनसे रायजोनि गेजेराव माने फोसावदिंदों बिसोरो दा बेनि बेलायाव फारसेथिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बहुद माने मोनसे बिराद गिदिर सापर्ट बायदि देखायफैबाय जे 7 तारिख माबायाव 7 फेब्रुवारि खालि 7 फेब्रुवारि दा बिनि बेलायाव मानसिफ्रा माने सानखांनाय मोनसे फैबाय आरोखि नोंथारगौ बिराद गिदिर एचिभमेन्ट बड'लेण्डनि गेजेराव सफैबाय बेबायदि मोनसे धारना मानसिफोरनि गेजेराव मोनसे फैबायमोन आरोखि ओमफ्राय बेबायदि समावनो जोंना आरो इलेक्सननि माबाया डिक्लेरेसन जाबायमोन 4 एप्रिलाव जानांगौमोन दा जों बुंनांगोन आरोखि कर'ना भाइरास जानाय बे गेपिंआव दा मानसिफोरखौ माने बुजायनो टाइम मोनफिनबाय आरो बिपिएफ पार्टिया एबा शिबसारा हाग्रामा महिला सारा खिन्थु बे समाव हारसिं जाबायमोन आरो हारसिं जानाय बायदि जों नुबायमोन बै समाव माने मानसिफ्रा ओरैबायदि धारना लाबाय जे गभर्नमेन्टआ बिसोरजों थांमारसिगोन बिसोरनो मोनसिगोन आरो पाब्लिकआबो सानबाय मा माने बड'लेण्डखौनो लाबोमारबाय ओमफ्राय बे टाइमावहाय बे गेपिं टाइमाव जे बिपद जाबाय कर'ना भाइरास फैगारलायबाय कर'ना भाइरास अरिजिनेलि दाना पाब्लिकफ्रा हाहाकार जाबाय जानाय लोंनायनि बे समाव माने बिसोरनि गांनाय उखैनायनि सायाव रायलायग्रा एबा सिम्पेथि ड्र खालामग्रा अनलि हाग्रामा महिला रौसै बेखौ पाब्लिकफ्रा हमदांनो हाथारबाय नै हमदांनो हाथारनाय गेजेराव नै बेनो मोनसे चान्स मोनबाय आरो खोथाखौ मोजाङै बुजायनायनि थाखाय नङाब्लाथ' सिगाङाव खोनासंनो नागिरा जाबाय जोंना मोनसे गोदान बिराद गिदिर सुक्ति जाबाय आरो एखमबा होनो माने इन्टारिमबो जागोनबो होनो दा बेबायदि मोनसे बिराद गिदिर माने आरो मदिबो फैलायलायबाय मा प्राइम मिनिस्टार इन्डियानि प्राइम मिनिस्टारानो फैलायबाय ओमफ्राय ओरैथिं फारसेथिङै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांमोनाबो बिथांमोननि माबाजों बिराद थांनाय फैनाय सोलिनायखौ नुबोबाय बेबायदि मोनसे दोहौ फैनायाव माने जोंनि फिसा फिसौ लिडारफ्राबो गोजावलांफादोंमोन आरोखि बै समाव ओमफ्राय जेब्लानाखि पाब्लिकनि लोगोआव थारमाने हाग्रामा महिला सारा माने ओरैबायदि माने बेनाव माबा दं आरोखि ओमफ्राय करिश्माया दङ 6 गुन पेसेन्टआथ' थाखागोन बे लिडार हिसाबै खिन्थु बेनाव मोनसे माबोरैहाय मोनसे क्रिएट खालामनांगौ आरोखि मोनसे माबाखौ माबोरैहाय बबे जिनिस पइन्टखौ दाङोबा बे जिनिसा गावनि सापर्टआव फैगोन बेफोरबायदि खोथाखौ बे बुंनो रोंगौ ओमफ्राय गोसोजोंबो मावनानैबो होयो बै जिनिसखौ मावो माने जेरावनाखि पाब्लिकनो नांगौ जायो आरोखि दा बेबायदियाव उनावहाय मानसिफ्रा नायबाय बैसोरो ओरैबायदि दिनै हाग्रामा महिलानि देरहानाया अपोजिसननि बांद्राय माने समाल'चना बांद्राय दुगा जानायावसो माबा जादों बेनिफिट जादों बिपिएफआ बेनिफिट जानाया मा बिसोर जिबायदि जाहा थाहा मावलाबायबाय जेनेबा फर एग्जाम्पल नोंनो आं खोन्थानो गरेस्वर मोगथां सारनि समस्तियाव ईदगाहनि माबा आरोखि लेन्ड ईदगाहनि हा मस्जिदनि नामाज ओरैनो ईदगाह माबा जानाय समाव ईदगाहनि बे हाखौ एबसुनि गथ'फ्रा थांना हालौबाय जोंहा बिटिआर जाबाय होननानै थारमाने बेफोरबायदि माखासे दुगा माखासे बेबायदि गोसो सिङावनो गाज्रि दंखायो नालाय बेफोरबायदि एक्टिभिटिस बिराद बिसिनि माबायाव खालामबाय थादों आरोखि दा बेफोरजों जोंनि बिपिएफआ लाबा लाब जाफिनजोबदों आरोखि अरिजिनेलि जोंखौ सहाय खालामग्रा सोर हाग्रामा महिलारियासो बैसोर नङा बेबायदिनो बे कर'ना भाइरासनि समाव माबानि बिटिआरआ मा जिनिस बे जिनिसखौ जोंनि वार्कारफ्रा बिपिएफनि वार्कारफ्रा स्टाडि खालामनानै बुजायलांनो हादों आरोखि बुजायनो टाइम मोन्दों माने बिराद समाय मोन्दों आरोखि
दा फारसेथिं नोंथाङा मोनसे खोथा बुंदों जोंनाव इमानुएल सार आरो माने बिश्वजित दैमारि सार बिथांमोना टु मास माने फैसानि माबायाव हाब्रहैदों आरो मोनसेया इग' प्रब्लेमाव हाबदों आरोखि दा जों नुबोबाय थादों आरोखि मा खारनाव बिसोरो गावलांखो जों नुबोदों अभार टेलिफन बेखौ नैबे सारनि जाहैबाय इनक्लुसिभ बयखौबो लाजोबनानै नङा होमबा दा इमानुएल सारनि मोनसेल' पइन्टखौ आं नोंनो खोन्थागोन जिहेथु बिथांजोंबो रायलायदों ओमफ्राय अभार टेलिफन आं दस्रानि माबानिफ्रायबो खोनादों जे गोदान माने मानसिखौल' सोबाय थायो जोंनि गोजामखौ माने हाग्रा महिलारि सारा खामानि मावनो गुरुत्व होआ माने खामानिल' मावबाय थायो आरो मोनसे सारा जाहैबाय गोदानखौबो चान्स होनांगोन गोदानखौबो लाफानानै सोलिलांगोन आरोखि अब्लासो माने मजबुत जायो बे सारनि साननाय आरोखि बयखौबो लाफानानै सोलिलाङो दा बेहाय इमानुएल सार जिहेतु जेनेरेल सेक्रेटारि बेहाय बहुद माने दायित्व दङ बेहा खिन्थु बे दायित्वआव बेनि सासे वार्किं केपिटेल जोंना सेक्रेटारि सासे दंमोन प्रबिन बर' सार दा बिनिफ्राय थांनाया गोजानसिन जायो नालाय एखमबा जिनिसखौ माने गेप जायो माबानायाव दा बेफोरबायदियाव मोनसे बिनिफ्रायनो डिसटेन्स जादों आरो जानायाव माने खामानि मावनो ओमफ्राय आरो बेनाव साननाय थाखाबाय बिजेपिया बहुद बिसोरो बै माने गुवाहाटीनि बे माबायाव बे रायलायबाय थायो बे जिनिसा जोंनावबो खबराव फैबाय थायो मोनसे महलाव बे रायलायबाय थायो बिजेपिनि मोनसे ग्रुपजों माबाया दा बेहायनो बे ट्रेपआव गोलैनानैसो थांदों आरोखि ओमफ्राय मोनसे खोथा होनदों बियो दस्राया जुदि माने गान्दा सारा जुदि जायला सारा जुदि थांखांनानै उनाव नांगौ जाराव फैफिनोबा आंबो फैफिनगोन माने थांनायनि खुनु मिनिं गैया बिपिएफखौ नागारनानै बे मालाबा गोसो जानो गावबो फैफिनगोन बेखौसो देखायदों आरोखि रायलायनायावबो बेखौनो खोनादों आं बिश्वजित दैमारियाबो बिदिनो बेथ' बिराद मेन रल लादोंमोन आरो थांनाय समफोराव माने सबसे दुखुनांथाव खोथाया जाहैबाय सासे लिडार बियो गावनि खोथानि बेसखौ बे लाखिनो हायाखिसै जों बेखौ बर' जाथिया एबा जोंनि बिटिसिनि मानसिया बेखौ सासे भिजनारि लिडार सानदोंमोन आरोखि दा भिजनारि लिडारा बेबायदि मोनसे माबाखौ डाइभार्ट खनसेनो सोलायनो हाया बे दाख्लै कर'ना भाइरासनि समाव जि आरो बिनि सिगांनि इलेक्सन फेज जोंनाथ' खननै जाबाय नामा इलेक्सन केम्पेनिंनि फेजआ कर'ना भाइरासनि सिगांनि मोनसे इलेक्सन फेज बे इलेक्सन फेजआव मा होनखो बियो बिपिएफनिनो मोजां गुन गायबाय बे मास मोनथामनि उनावहाय माबोरै खनसेनो गाज्रि होनो हायो द्याट मिन्स हि इज नट ए भिजनारि लिडार बेखौ जों लानानै बेखौ बोरै फल' खालामनांगौ जाखो दा बे आरोखि बेहा बिराद गिदिर दंमोन बिश्वजित सारा बिराद गिदिर आसा दंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा नट अनलि बर' रायजो राजा माने इन्टायार माने आसामनि मानसिफ्रा सासे बिराद गिदिर भिजनारि लिडार सासे ओंखारबाय होननानै सानदोंमोन आरोखि जेब्लानाखि बियो फुरा पार्लियामेन्टआव आवाज होदोंमोन फुरा नर्थ इस्टनि जानोनो आवाज होदोंमोन ओंखायनो बुंदोंमोन बिथांखौ टाइगार होननानै नङा होमबा दा बेफोरबायदि मोनसे माबाया ओरैनो सायावल' जानानै थाबाय आरोखि खुनु मिनिं जायाखिसै आदसा जों दान्दिसे ब्रेक लानि बिनि उनाव जों सावरायफिनगोन जों दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों सावरायगासिनो दङ जे हाग्रामा महिलारिया बे खेबनि बिसायख'थियाव माबायदि चेलेन्जजों सिगांबाय दं नोंथाङा सनकसनिफ्राय जागायजेननानै आप टु 5 नयसिम जेनाखि दा मबिलाइजेसन खालामगासिनो दङ हाग्रामा महिलारिया गाबोननि बिसायख'थि जाथारनोसै बाक्सा आरो उदालगुरियाव आरो 10 डिसेम्बर खालि क'क्राझार चिरां दा बेवहाय नोंथाङा माबायदि नोजोर होदों जे पाब्लिकफोरखौ बिथाङा माबायदि डिल खालामदों जेब्ला माने आप टु मा होनोमोनलाय संकसनिफ्राय लानानै ओरै मास नयसिम दा बेहाय जों जेसेबांखि मिटिं गादों सारनि जे मिटिं बाहाय मोनफ्रोमावबो पजिटिभ जोब बहुद मानसि जायो ओमफ्राय माने बयनोबो टाइम होयो
सारा जेनेबा बेलासि टाइमावबो माबायावबो आरो मोनसे बेफोर जानायनि बेकग्राउन्डआव जोंनि बिपिएफ वार्कारनिल' कन्ट्रिबिउसन गैया बेहाय दङ आसुनिबो दङ बाहाय आख्रासु ओमफ्राय बिभिन्न माने संगठननि मानसिफ्रा जेनेबा सालफाफोर ओमफ्राय नोङो नैबे राभा जेसेबां संगठन दं गासिबो सारखौ सापर्ट होनो फैजोब्बाय जेब्लानाखि हेमन्त बिश्व शर्मा सारा माने सारनि एगेन्स्टआव जेब्ला बुंबाय सारनि एगेन्स्टआव जेब्ला बुंदों अब्लानाखि माने नट अनलि जों जेरेखम गोसोआव बिराद दुख आघात मोनदों दे सासे बियो जोंनि थाखाय मोनसे सम्पद हाग्रा महरै सासे सम्पद दा बिथांबायदि मानसिखौ बेबायदि एथ' गाज्रि समाल'सना खालामनाङा मोनसे माने माने मा होनोमोनलाय माजों मिकुरि थारमाने मावजि बेफोरबायदि रुजुनानै खोथा रायलायनाय साराथ' खुनु दिन रावखौ बिदि रायाखैमोन शिबसारा बिदि रायाखैमोन दा बेफोरबायदियाव मोनसे आघात नांदों मानसिफोरा ओमफ्राय जोंनावबो नांदों आरो जे सासे माने जोंनि सम्पद हाग्रामायारि सासे लिडारल' नङा बियो आसामनिनो सासे सम्पद बियो बिथांखौ लानानैनो बहुतथा माने डेभेलपमेन्ट आरो बिथाङा सासे बिराद गिदिर एग्जाम्पल जे माने एक्सट्रिमिस्ट माबाखौ संगठनखौ सालायखांनायनि उनावबो मेइन स्ट्रिमाव फैनानै पलिटिक्सखौ दैदेननाय आरो एसेबां माने गैथारि डेभेलप नंथारि जायगाखौ डेभेलप खालामनाय लोगोसे पिस शान्ति लाबोनाय बिथांबायदि सासे माने लिडार माने जोंनि आसामनि मानसिया गौरब जायो आरो बिथाङा माने वर्ल्डनिनो सासे नाम्बार 1 एक्सट्रिमिस्ट लिडार जाय लंगेस्ट माने बेबायदि माबाखौ सालायनो हादों आरोखि दा बिथाङा शान्तिनि खेथ्रआवबो बहुद माबादों आरो बयबो माने इनक्लुसिभ बयखौबो लाफानानै सोलिदों बियो गासिबो जाथि धोरोम माने बासिनाय गैयालासिनो बयखौबो लाफानानै ओमफ्राय गावनि बे बिटिसि एकर्डआव जा दं बेखौ आखरे आखरे बे सालायगासिनो दं आरोखि ओमफ्राय मोनसे जाहैबाय जोंनि बर' फारसेजों नायोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिन्था आदर्श बेखौसो बे मोनसे मावबोगासिनो दं जों बेखौ नुयो आरोखि बिथांनि आदर्शजोंनो बिथाङा सोलियो दा बेबायदि आदर्शखौ बुजिनानै मानसिफ्रा माने सारनि बे बिपद जासिगोन नामा साननानै दा बयबो माने सापर्ट होबोजोबदों आरोखि ओरैबायदि सापर्टनिनो बाना दैलि सापर्ट दिनै कंग्रेसबाबो सापर्ट होनायनि खोथा फैबाय एजिपिबाबो एलायन्सनि खोथा फैबाय दा मैयाबो जेनेबा उदालगुरिनि टटेल 9था माने आनसलिक आबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों फैबाय खिन्थु एबसुआ उदालगुरिनि आनसलिक एबसु खिन्थु सारा बेखौ होनदों नोंसोर फैबायबा मोजां जाबाय खामानिखौल' मावदो बिथांमोनखौ मिडियायाव दाहोसै माने हयथ' दानो बरनाम खालामलायगोन नोंसोरहा केरियार दङ स्टुडेन्ट लाइफ माने इलेक्सन बायखांनानै नोंसोर फर्मेलि जइन जानोबा दा दाजासै माने बे नोंसोरखौ दानो फैसाजों बायजादों होननानै बुंगोनलाय ओंखायनो नोंसोर साइलेन्टै थादो खामानिखौ मावदो बिसोर खामानि मावगासिनो दं आरोखि मैया जइन जाफैबाय आरोखि बिसोरो ओमफ्राय आरो दिनै जोंनाव प्रदीप दैमारि सार गोदो आबसुनि सेक्रेटारि ओमफ्राय इउपिपिएलनि फाउन्डार सेक्रेटारि बिथाङाबो फैबाय बिथाङाथ' कंग्रेसनि बिथाङा 3000 भटखौ जोंनावनो होबाय आरोखि बियो रिभेन्सारनि समस्थियाव माने भैरबकुन्दनि कंग्रेसनि एमसिएलए कन्टेस्ट खालामनाय प्रदीप दैमारिया माने बिपिएफआव जइन खालामबाय 3000 भटारफोरखौ लानानै बिपिएफआव हाबफैबाय बेथ' भेरि इन्टारेस्टिंनि खोथा आदसा दा बेबायदिनो ओमफ्राय जेनेबा सापज मथामगुरियावबो बेसिबां ओमफ्राय जेनेबा जिएसपिनि मेक्सिमाम माबायानो फैजोब्बाय आरोखि जेसेबां गण सुरक्षा पार्टि गासिबो फैजोब्बाय बिसोर
जेनेबा मनज राभानिफ्राय लानानै सारनि कन्टेस्ट खालामग्रा बे सारजों गिदिङो दा आदसा शिबसारजों गिदिङो सेम गारियाव गाखोयो जिएसपिनि जाय देबरगाव कनस्टिटिउसनाव जाय कन्टेस्ट खालामनो ओंखारदोंमोन नमिनेसन होदों बिथाङानो दा शिबसारजों गाखोयो जेनेबा बिथांमोनानो दा माने राभा कमिउनिटि एबा गासिबो बिथांमोना मोजाङै माने खालामदों देग्लाय 100% राभा कमिउनिटिनिफ्रायबो फैबाय 100% बुंजायो राभा कमिउनिटिनिखौ देग्लाय ओमफ्राय मोनसे जाबाय राजबंशीनि जेसेबां संगठनफोर दं आरो प्लास माबानि साहा जनगोष्ठी सावथाल बिसोरबो फैजोब्बाय दा मोनसेल' देरसिन अस्त्र सारा देग्लाय बाहायनांबाय आरोखि जेबो अस्त्रखौ 15 बोसोराव बेखौ खेंफोर थियाखैमोन आरोखि देग्लाय शिबसारा बेखौ होनांबाय आरोखि दा 2003 10 फेब्रुवारि बड'लेण्ड एकर्ड बेहाय अलरेडि माने जोंनि इमिग्रेन्ट जेसेबां दंमोन गोदो एबा बाहेरानिफ्राय थाफैनाय बिथांमोनखौ माने बेहाय जा दंमोन इलिगेल हाबफैनायबाबो थाखानायबाबो जा दंमोन बिसोरो बे जायगानिनो बासिन्दा होननाय जोंनि बिटिसि एकर्ड 2003 नि 10 फेब्रुवारिसिम जा दं बिसोर बेनिनो मानसि होननानै बाहाय दङ आरोखि बे जिनिसखौ बुङाखैमोन देग्लाय बुंबाय सारा सेकेन्डआव बिसोर जोंनिनो बासिन्दा खाब्ला अब्ला हा पाट्टा राननायनि खोथा सारा बुंबाय लेन्ड पाट्टायानो फार्स्ट जोंनि इलेक्सन इस्तेहारनि फार्स्ट एजेन्डा जानानै थाबाय आरोखि दा इलेक्सन माने गभर्नमेन्ट दाखानाय लोगो लोगोनो फार्स्ट बेखौ मावनानै होगोन होननानै सारा बुंदों बे होननाय लोगो लोगोनो माने गासै बर'फ्राबो बहुतथा कास्टलेण्डआव दङ माने मा होनोमोनलाय नेपालिफ्राबो कास्टलेण्डआव बहुतथा दङ पाट्टा गैजायै आरो मुस्लिम समाजाबो दङ सब मानसिफोरनि बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेममोन आरोखि देरसिन समस्यामोन बे जिनिसखौ सारा आस्था होबाय मावगोन होननानै बुंबाय इस्टाराव सोनायनि थाखाय बहुद मानसिया लोब बेहाय जगदान होजोब्बाय आरोखि दिनै मुस्लिम समाजा इलेक्सन पाट्टा मोनगोन होननाय लोगो लोगोनो बिसोरनि एनआरसिनि प्रब्लेमा गैला जोब्बाय टि भटारनि प्रब्लेमाबो जोबनोसै दा बेखायनो बेहाय माने जगदान होनाय जाबाय नैबे आर्गुमेन्टआ खिन्थु बर' हारिनि थाखाय लजार जागोनखौ नुहुरो मानो होनोब्ला बै खारनाव बर'फोरनि भटखौ मोनाबो जानो हागौ बर' हिसाबै जोङो बर'नि भटखौ मोनाबो जानो हागौ बिनि थाखायनो बर'नि भटखौ बर'आवथ' बर'फ्राबो बहुतथा लेन्ड पाट्टा मोनै दङ जेनेबा आं माखौ बुंनो जोंनि बिमा बिफायाबो बानायनानै दोनलाङाखै मिथिला आंबो खिन्थु आंबोथ' पाट्टा नागिरबा मोनाखैनो दाबो माबा गैया आरोखि पाट्टा गैया बेंटलाव थायो खिन्थु जमाबन्दिल' मोनबाय थायो आं माने बै मोनसे पाट्टा थायो पेरियडिक पाट्टा माने बेहाय माने जुरिबानो जाफेराखै नङा होमबा बोरै मोननो दा जुरिबा जागोन होनना बुंबाय आरोखि जुरिबा जागोन होनना बुंबाय आदसा दा जुरि जायोबासो बे हाया मा क्लासिफिकेसनाव दङ बेफोरनिफ्राय मिथिगोन नङा होमबा दा बेफोरखौ गभर्नमेन्टआ इन्ट्रेस्टखौनो लायामोन आसाम गभर्नमेन्टआ दा बे हिसाबैहाय माने मोनसे एसेसमेन्ट जेनाखि जादों बा माने 40टा सिट्स दङ टटेल बड'लेण्डआव दा बेवहाय बेसेबांसो आसा खालामदों आं बुंनो होजोंनिफ्राय स्टार्ट खालामनानै जेनेबा रिफेन्सारनि भैरबकुन्द बेथ' 100% जाबाय बे 100% गासै बेखौ माबादो ओमफ्राय सुरेश थान्थि ननेस बेनाबो क्लियार ओरैबायदि बेनाव मेजरिटि बागानिया माबा गोलैयो बागानिया माबा खिन्थु बिसोरबो हाफ पाट्टानि खोथा बुंबाय ओमफ्राय बिसोरना दैनि प्रब्लेम दै लोंहोनायनि दै होनायनि प्रब्लेम मेजरथारमोन आरोखि दा साहा बागानाव थानाय बिसोरनि हस्पिटाल एबा फिसा फिसौ फरायनायनि एलपि स्कुल बानायनाय बे दै मेजरा दै आरो दैखौथ' जोंना रियन सारानो होनो आस्था होखाबाय ओमफ्राय बेथ' एकदम माने दैखौथ' खुनु माबानो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो मोनसे प्रजेक्टआ दंखायो जल जीवन ओमफ्राय दा बे मोनसे बेबो खाथां जाबाय
आं बेरायखांबाय खननै जाबाय थांनाया बहुद मानसि ओमफ्राय सेकेन्डआव जोङो फैदों नै माबा सोरनियाव खाथियाव जेनेबा धनस्रियाबो फिर'ज सारनि माने फैलाव सारनि बहुद मोजां बेनाबो ओमफ्राय नोङो ओरैथिं आरो सोर दङ त्रिदिप सार हरिसिंगा दं माने फ्राय मोजां आरोखि बेना मोजां बेना थारमाने एसे माने गेजेराव प्रब्लेम जाबाय वार्कारफोरनि एसे ढिलामी जादोंमोन आरोखि बेहा खिन्थु दा थिग जाजोब्बाय आरोखि शिबसार थांनायनि उनावनो कलिंगदुवाराथ' बन्जसार बिथांखौथ' फेजेननो हाफेराखै खुनुदिन हाफेराखै हारसिंनो हिर'खा बे शिबसार थाङाबाबो बे देरहायो आवगोल होनखानाय खिन्थु देग्लायथ' शिबसारा बेनावबो थांदों आरो खैराबारि माबाना मा नामलाय लोमसाव सारखौबो एसे फेजेननो हाफेरा खिन्थु बेना आबसुनि गथ'फ्रानो हेल्प खालामो बिथांनि समाव दाबो खालामदों आबसुजों बेखौ मोजां मोनो हेल्प खालामो दस्रा आबसु बायदि नङा आरो कलिंगदुवार जाबाय बनजार भेरगाव सोरनिमोनलाय भेरगाव जाहैबाय नेरसोना मोजां गेजेराव नेरसोननिया दावराव खोनादोंमोन खिन्थु बे सल्भ जाजोब्बाय एकदम फुरा सल्भ जाजोब्बाय नेरसोना बेनिफ्राय क्लियार मुदैबारि माबानि जगदीश्वर बेयो बिथांनियाव प्रब्लेमा मुस्लिम एरियायाव जादोंमोन दा बे सारा हरावनो बेहाय थांनानै लेन्ड पाट्टानि जोंखौ मन्त्रखौ गायहैबाय सोलायजोब्बाय एआइडिएफनि मानसिफ्रा फुरा सोलायजोब्बाय हरावनो थांनो आरोखि बे एरियानि नामखौ बावबाय आङो जों थांनाय एरियानि नाम आदसा बेनिफ्राय थारमाने नोंथां बुंनाय जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 100% बिपिएफ फैजोब्बाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नाथाय भेरगावखौथ' बारा आसा खालामनो हाया भेरगाव एकदम मोजां खारन बेवहाय रायजो राजायानो जा बे समनि डेपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथांखौ सिथ्लायाव मिटिं खालामनो होलायनाय जायाखै बे हाबनाया बे एरियायाव जेरावनाखि बे गामियाव 15था फेमिलिया इउपिपिएलखा बेखौ खुनुदिन हाया बेखौ बेहाय मिटिं खालामहैनो हानाया 15थाल' न'खर बे गामियाव थांनो नाङामोन बियो खिन्थु थांफ्लांबाय भट बिनो थांनायावथ' गाज्रि नङाना बेल' मोनसे इमेज बे जेबो माबा नङा आरोखि बेफोर रिकभारि जाजोब्बाय दा रिकभारि जाजोब्बाय फुरा रिकभारि बाक्सानिखौ नायनो सोरनियाव मा प्रब्लेम बुंदों गासिबोथ' मोजां उत्सुब सारखौ खुनु जिन्दागि फेजेननो हाया नों महेश्वर सारखौ नों जिन्दागि फेजेननो हाया नों ओमफ्राय आरो दा सुक्लाय सेरफाङा जाबाय बिश्वजित दैमारिनि एकदम न'नि गावनि बिबोनां माबाया गणेश कसारि बेखौसो बे गावनि माबायावसो गणेश कसारिखौ फेजेननो हाया नों तामुलपुरखौबो हाया नोङो माबाखौ जेनेबा तामुलपुरा जोंना माबानि बिजिरगिरि सार ना बेबायदिनो तामुलपुरना गयबारिया जाहैबाय सन्दि बसुमतारी गयबारिखौ ना तामुलपुर माबानि नङा होमबा दरंगाजुलिया जाहैबाय बिजिरगोराथ' तामुलपुराव ओमफ्राय नोङो सन्दिनाव बिराद मोजां दाख्लै सन्दिनाव आं खोन्थानो आरोखि दाख्लै सारा एकबारे एखे हारिनो मोनब्रै मिटिं गाथों आरोखि आं बांसिन मुस्लिम सम्प्रदायनि मानसिखौ बाहाय बांसिन सापर्टखौ नुदों आं हिउज मानसि बै बर'फोरनियावबो जादों जानाया हिउज मानसि जादों नाथाय मोनब्रैयावबो मिटिङाव मानसि जाब्लानोथ' जों भटआव आसा खालामनो हाया बेनिफ्राय होनखादों 8000 भटखौ माने बिसोरो 12,000आव 8000आ एकदम खाथा होखादों मुस्लिम आरो बर'फोरनाथ' दंखासै बेनि मोनसे खोथाया सन्दिया गावआनो बिराद गिदिर मोजां फल दंखायोमोन बेहाय तामुलपुर माने गयबारि बियाबाव इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट माने प्रमद बर'आ कन्टेस्ट खालामदों माबाया प्रमद बर'ना मोननैयावबो जेनखानाय मायावबो कख्लाबारियावबो आरो बेहायबो एकदम खाथां बेखौ बुंनो हायो जों माबायाव रायज्लायनानै मिथिगौ आरोखि फुरा जेनो बेयो फुरा जेनो थारमाने बाक्सायाव फुरा जेनो मोननैबो जेनथारो 100% बेखौ बुंनानै होयो मोननैयावबो जेनथारो बे आच्छा बाक्सायाव आरो दङ जे दिहिरा दङ दिहिराया जोंना नेपालि
नाग्रिजुलि दं बिसोरनि भटआ माने दाख्लै जेब्ला जों मिटिं खालामदों नेपालि संगठना माने ओरैबायदि सानदोंमोन कनफिउसाव दंमोन दिरानिया दे मोनसिं आवगोलनि जे मोनसिं ब्रह्म MCLA बिथांनो माने ब्लेक टिकेट हरबाय नामा सारा फोसावनाय लानानै लादों बे बिथांखौथ' खुनु सापर्टखौनो होनो नाङा मानो होनबा बिथाङा BPFनि फ्लेगखौ सावदों बे टिकेट मोनैनि बेबायदि मानसिनो बोरै जों सापर्ट होनांगौ जाखो दा बेहाय माने साराबो थांथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय जेब्ला सारा थांदों अब्ला बहुद हिउज मानसि गेदारिं ओमफ्राय प्लास ओरैथिं जोंनि XPLT माखासे वार्कारफोर बिसोरबो हाबजोब्बाय ओमफ्राय दा बे जिनिसा क्लियार जाजोब्बाय आरोखि माबानिया धीराना बे राजु बराल एकदम 100% फैगोन नाग्रिजुलिया सोरनिफ्राय नाग्रिजुलिया माबाया खिन्थु बे बेखौ BJPनो हगारना होदोंमोन BJPनि हगारदोंमोन खिन्थु दा BJPनि एलायन्स बे बोखारनायखाय माबानो एकदम मोजां बेनाव थांदों जों दाख्लै खिन्थु बिथांनि माबायाव बांद्राय डेभेलपमेन्ट जायाखै आं जेसेबां आं बुंदों आरोखि बहुद डेभेलपमेन्ट मावनांगौ दं खिन्थु बे मेजरिटि बेंगलि मेजरिटि आरो गाव मोजां हल दं आवगोलबो देरहाबोनाय देग्लाय देरहादों आं बहुद मानसिजों रायज्लायदोंमोनथ' सेकेन्डआव BJP थांगोन होनदों आच्छा दानिया फार्स्टआव बे थांगोन आरोखि बागानपारायाव फैनो जोङो बागानपारायाव फलेन्द्र बसुमतारी फानबायनि दा बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौ फार्स्ट सि समावनाखि हिमन्त बिश्व शर्माजों हाग्रामा महिलारिजों मोनसे माबा फैयाखैमोन नांलायनायाव फैयाखैमोन बै समावनाखि फलेन्द्रआ माने हिमन्तनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदोंमोन आरो बिनि थाखाय मोनसे सकस मोननायबो जादों फलेन्द्रआ BPFनिफ्राय दा बैबायदि हिसाबै बिथाङा डिसकारेज जानानै दंमोन दा बै हिसाबै बिथाङा माबोरै फैगोन दा बिथाङा डिसकारेज जायाखै बिथाङा दा येस आं थिग खोथाखौनो साननो हादोंमोन जे हाइकामान्डआ बेखौ बुजिथ'वाखैमोन दा बुजिबाय बेयो ओंखायनो बांसिन खामानि मावगासिनो दं आरोखि फलेन्द्र बेखौ जों फानबाय होनो दा बिथाङा फुल कनफिडेन्स दा बिथाङा माने बिथांनि वार्कारफ्रा बांसिन दा BJPनिफ्रायबो बहुद हेमन्त बिश्व शर्माया बहुद बे खोथा बुंनायनि थाखायनो बेखौ फेजेननो थाखाय सेस्था खालामगासिनो दं आरोखि दा ओरैबायदि नेक टु नेक जादों बे जायगायाव खिन्थु देरहागोन एकदम 100% जोंनानो आरोखि माने बागानपाराखौ बेखौ फेजेननो हानाय नङा आं बुंनाय गरेस्वराबो रिक्स दङ मानो बुङोब्ला गरेस्वराव महेश्वर बसुमतारी आरो बेवहाय BJPनि एकदम हाया बेखौ महेश्वरखौ हानाय नङा दे बुंदों नों थारमाने बेवहाय BJPनि जोबोद हल दङ आरो बेवहाय भबेस कलिता मन्त्रि बिथाङा नांफुगासिनो दङ दा बे हिसाबैहाय जोङो माने बै बिजाबाव माने BJPखौ फैगोनबो नुहुरदों बे फैनाय नङा भटआ गावगोन ना आरो मुस्लिम एरिया दं मुस्लिमा पुरा माने मोगथां सारजों दङ मुस्लिम एरिया बेनिफ्राय BJPआथ' मुस्लिमनि भट होनाय नङा आरो बर' भट दङ मुसलपुराव अनसुमैखौ नोंथाङा बुंदों अनसुमै बसुमतारीखौ जे बिथांखौ फेजेननो हाया नाथाय बेहाय मुसलपुराव मोनसे खोथा दङ जाहैबाय जे राकेशआ टटेल 7 crore ना बेसेबांबा हा दाम्पार फाननानै गेलेगासिनो दं बिथाङा जेबो पलिटिकेल जेबो नलेजआनो गैया दा बेयो सासे बर' मानसि हिसाबै जोंबो दुखु मोनो बिथाङा फैसाथ' गारबाय मानसिथ' दा गोदाव सोराव जाबाय गाव डेपुटि चिफ मोनगोन नामा बैसिनि लाइनाव बिदि होननानै बे साथाम केन्डिडेटनोबो फाइनान्स खालामै गावनानै फैसा लांदां आरो सेन्ट्रेलनिफ्रायथ' मोनाखै दा बेबायदि माबायाव बेथ' माने बे मानसिफ्राबोथ' नायोथ' बिथांनाव माबायदि आइडिय'लजि दंना गैया अनसुमै सारखौ नों बोरै हानांगौ जाखो अनसुमै सारा कन्ट्रेक्टर लाइनावबो बहुत नलेज दंमोन मानसिनो मावनो हानाय सोलिनाय बेबहार बहुत मोजां बेथ' बे टिफुद लाला सासे मानसिखौ बोरै भट होगोन होनाय नङा आरो बे BPFनिनो जानानै माने एगेन्स्ट थांदों बेनो भट होनाय नङा मानसिफ्राबो बुजिगोनथ' होनाय नङा राकेशनि फैसा ओरैनो दैयाव थांबाय सासे बर' हिसाबै फैसा दैयाव थांनायखौ आं माने मोजां मोनाखै आरोखि खबरा मोनगासिनो दं
कख्लाबारियाव कख्लाबारि सोरनि धीरेन बर' आं खोन्थाखाबायना दाख्लै सारा बिथांनियाव मोनसेल' गिदिर मिटिं खादों खिन्थु पकेट मिटिं खालामजोबदों फ्रायनो सुबा लानानै लायै खालामदों ओमफ्राय रिजिं सार इउनिभारसिटि साराबो हरथिं हाबदों बिदिनो जोंजों टाच गैया खिन्थु अभारफन खालामबाय थादों थारमाने कख्लाबारि बियाबाव माने अनाबर'नि बिराद प्रब्लेम नालाय ओमफ्राय बै माने माबा फुराना जेसेबां वार्कार दं बेयो माबाखौ रागा जोंजोब्बाय थारमाने हिरासत होनायखौ बिथांमोनानो लांनानै थिग खालामनांगौ फुराना वार्कार थारमाने जायफ्रानाखि आवगोलनि इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामदोंमोन नैबे माबा देखा आंनाव फैबाय थायो बेबो बिथांमोनाबो माने फैसा स्लिम जाखानाय आवगोल इलेक्सन जेनदों न' डाउट खिन्थु बे लाइननि मानसिफ्रा वार्कारफ्रा माने दा फैनानै सारजों फैनानै बहुद जे जायगायाव माने बर'फ्रा हाबनोनो हायामोन बे जायगायाव माने दा हाबनो बिपिएफआ हाबनानै इलेक्सन सालबारि मोनदों आरोखि सालबारि थांनाय बाराव जेनदों सारा बाहाय गाग्लिजोब्बाय थांनाय बाराव जिएसपि मेक्सिमाम सारा बेहाय टाइम होबाय सालबारि आरो माबा कख्लाबारि सालबारि कख्लाबारि नङा माबायावबो मा होनोमोनलाय जोंना गवाइबारि खाथियाव ना माबा मथमगुरि बे मोननैयावबो जयाबो 100% मथमगुरियाबो मोजां मथमगुरियावबोथ' फ्राय मोजां देरहागोन देरहानाया जों माने खुनु माबा गैया नैबे रिजाल्टखौ नेदो गाबोन खबरखौ मोनगोन आरोखि आच्छा फैनि जों चिरांनियावथ' सोरनिया चिराङाव दं मानास सेरफां बेवहाय मानास सेरफाङाव बिजेपिया एकदम दिनै बिराद गिदिर मेल मोनसे खुंदों बेखौ नुयोब्ला बुंनो हायो जे बिजेपियानो बांसिन आसा दं मानास सेरफां हाया शिबनाथखौ सोर सिनायनांगौ बेलाय मालायनि केन्डिडेट मालाय जायगानि केन्डिडेट बिथाङा माबा मोनसे अन्थाइ थोरसि गारफेरदों नामा बे जायगायाव ना सोरनिबा सारादुआव नुजाहैफेरदों ना फ्रेन्ड सार्कोल दं ना मा दं जास्ट बिजेपिल' थं जानानै बेहाय थाङोबा फैसाल' लागाय ना बिथाङा मोनसे एक्सपिरियेन्स दङ जे बिथाङा गोबाव सम चिफ हाग्रामा महिलारिजों दंफायोमोन आरो बेयो जानाय नङा बिपिएफनि बावसो जागोन जुदि बिश्वजितखौ जेरेखम बिजेपियाव थांनानै बिपिएफनि फर्मुलायाव बाहायोबा बे फर्मुलाया मिलायहैनाय नङा दा शिबनाथआबो शिब सारजों थानानै टेकनिक रोंखाजोब्बाय होननानै दस्रा बाहायबा जाना आंबो जुदि शिबखौ गारनानै शिब सारखौ गारनानै दस्रा फर्मुला खालामहैबा आंनाबो बे फर्मुलाया मिलायहैनाय नङा खाथा आं बेखौ लिरनानै होनो हायो आं बेखौ बे फर्मुला मिलायनाय नङा आरोखि शिब सारजों थानानै सोलोंनानै माने बैहाय थांनानै माने बे फर्मुलाया मिलायहैगोन बिदि नङा आरोखि आच्छा सबायजार एग्जाम्पल होबाय आं जायला सार बे बिपिएफआव थानानै पलिटिक्स एसे रोंबाय 10 बोसोर ओमफ्राय एकबारैनो थांनानै हजाहैजोब्बाय आन्दायहैजोब्बाय गान्दा सार हेतिस बसुमतारी बहाय माथो हाहैखो बेथ' बिराद स्ट्रंसिन सबसे टप स्ट्रंगेस्ट बिपिएफनि माबा खालामदोंमोन आरोखि लोगोसे एबसु आरो एनडिबिखौ लाफानानै मा खालामदों जाहैयाखिसै ना होमबा बेबायदिनो ओंखायनो होनदों आं बेहाय सारजों थाफानानै जि रोंगौथिखौ नोंनि रोंगौथिखौ लानानै जों मावबाय बाहेरायाव थांनानै बे फर्मुलाया मिलायहैया सबायजार बियाबाव थांनाय बाराव बे इउपिपिएलनि पिसिडिआरनि एबाराव माबोरै आसा खालामनो हायो सबाय एकदम 100% दिनैथ' थांबोबायना आरो साराबो ना जों नुदों जेनेबा 80,000सो सुबुंनि थुबुर जादों बेवहाय नाथाय बिनि बे 80,000 माने सुबुं थुबुर जादोंब्लाबो भटआवसो नुहैगोन नालाय आरो थांनाय बाराव जिहेतु बहाय एमसिएलएआ बिनिया माने इउपिपिएल जानानै दंखायो दा बे हिसाबै सिटिं एमसिएलएखौ फेजेननायाथ' इजि बाथ्रा नङा इन्डिया जादों कुनु दिन बाहाय माबाथ' डेभेलपमेन्टथ' लाबोनो हायाखै माने एमएलए ना माबा देरहानानै फैनाय केन्डिडेटल'सो दं खिन्थु जेबोथ' खामानि मावनो हायाखै ना हादों माबा मोनसे बबेबा मोनसे रायजोनि प्रब्लेम सल्भ खालामना होदों ना बबेबा लामाखौ सल्भ खालामना होदों
मालाय एंगेलाव माबा मोनसेथ' मावनो हानाय जानांगौमोन मावनो हायाखैना मोनसे निसिमायाव थांनाय बाराव जाय जेनदों बे जेननायखौनो बे खेबावबो बांद्राय बुरजा भटआवथ' जेनाखै देग्लायथ' आरो ओरैबायदि माने सापर्ट मुस्लिम संगठननिफ्राय 100% सापर्ट प्लास बै समाव निसिमायाव माखासे एरियायाव हाबनोनो हाया एनडिबिफ्रा जिहेतु आबसुजों दंफायोमोन इउपिपिएलजों दंफायोमोन देग्लायथ' फुरा मोनब्रै फेक्सनानो माने बिपिएफजों दंफायो अब्ला बे 200 बेसेबांबा डिफारेन्सा देरहानो थाखाय खुनु माने फेक्टर दं आरो देग्लाय मुस्लिमबाबो 100% आरो आवगोलनि समाव जेनेबा मोनसे धौ फैदोंमोन बर'नि मोनसे धौ आरो फारसेथिङै आबसुनि दिनै फैनि जोङो काजलगाव आरो जोंना माबाया एकदम फुरा 100% देरहाबाय पानिरामा देग्लाय 100% मुस्लिमा 100 देग्लाय 75% होयो ओंखायनो होनगासिनो दं 75% मुस्लिमा होयो आरो राजबंशियाबो होयो जिहेतु राजबंशिनि मोनसे समस्याखौ शिबसारा बानायनानै होबाय बिसोरा शिबसारजों मिलायाबानो दा उपाय गैया बिसोरो शिबसारजों मिलायाबा उपाय गैया माने बिसोरना कमथा फुर्जि बानायना होदों बिसोरनि बे मडेलिटि शिबसारानो बानायजेनो बिसोरखौ नोंसिना ओरै खालामना लादो बेखौ गाइड खालामनो शिबसारानो बिल पास खालामदों शिबसारानो दा शिबसारखौ बिसोर गारनोनो हाया बिसोरनि गेजेराव पलिटिक्स दा गेलेयोबा माबायाल' गेलेनानै हागोन हेमन्त बिश्व शर्मायाल' बिसोरखौ सोखावनानै होगोन आरोखि जेखौनो दा सोखावबायबो अलरेडि बिश्वजितआ थांबाय थारमाने शिबखौ लानानै सोखावना होगोन आरोखि बाहाय शिबनि डिमान्ड सारनाव फैदोंमोनथ' खनसे आंबो दंमोन बिसोरनि गेजेराव बे जाहाथे जाया बिसोरनि गेजेराव बेखौ सारा होनगासिनो नोंसोरनि गेजेराव बेबायदि नांलाय खमलाय जानो नाङा जिनिसखौ मावनो होगोन माने माबानानै था मिलायलायनानै था बेखौ सारा होनबाय थादों आरोखि दा एकदम राजबंशी संगठन एबा राजबंशी जाथियानो माने फुरा दंजोबो देग्लाय अबर'जों गैया आच्छा अबर'जों गैया बेनि उनावहाय फैनि जोङो चिराङाव बबे मोनसे 13 चिरां चिराङाव फैगोन सावरायग्रा थारमाने बेखौ फानबाय माबाया बिजेपिनो इउपिपिएलआ मावथि ब्रह्म हाज'वारिया जाहैबाय इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि फानबाय बेनि सिटखौ बोरै फाननो होनांगौ फानबाय बिजेपिनो गाहाय नेहाथारिया बोरै गावनि सिटखौ आरो सिटनि जोंबो मिथिया रिउमाराव ओंखारदों पेपाराव ओंखारनानै दङ बे फानबाय बिसोर बहुदथा गोजौ फैसा लाजोबनानै गावसिनि गेजेरावनो दावराव दावसि जानानै जोबो बे इउपिपिएलनिया गोजौ लेभेलाव फैसा लाबाय ओरै गाहायनिखौ मावनो होबाय ओमफ्राय दा बेबायदि प्रमद बर'आ फैसा लानानै माबादों आरोखि दा बेनि प्रुफथ' गैयाना प्रुफ बोरै थानांगौ जाखो दा बेबो एथ' बाइक कि बाइक गारि कि गारि बास कि बास जि जायगायाव बिसोर जेबोखौनो लानो हायामोन देग्लाय मारैनिफ्राय बबेनिफ्राय फैखो सोमोदखार नामा मिउजिक रोङो नामा प्रमद बर'आ दा बेफोरनो सिटखौ फाननानै माने माबानाय आरोखि सोरनिबा सिटखौ केन्डिडेटआनो मिथिया सिटफोरखौ 14 चिरां दुवार बेवहाय काने थारमाने एकदम लोबोर भटनि डिफारेन्सआव देरहादोंमोन खाम्फा बरगयारि देग्लायनि आलदा देग्लायनिखौ नायबाय था आरामसे मोजाङै जागोन फुरा मोजां जागोन दिनै माने बेखौ नाय बे फाननाय सोरबा बोरै माने बिसोरनि गेजेराव जाखो दा बे जिनिसा बिराद लाजिथाव केन्डिडेटफ्रानो माखासे मिथिया सालाकाथियाव थांनाय बाराव माने अनाव बर'निफ्राय फैदोंमोन कल्पना जेनदोंमोन देरहासार बसुमतारी आरो बे खेबाव जेननायखौ नोंथांमोना बे बिपिनिफ्राय होबाय नाय बे नङाबानो जाया देरहासार नङाबानो बे जायगायाव खुनु रिकभारि खालामनो हाखायामोन खालामबाय देग्लाय बहुद मावदों बे माबा थानाय समाव बहुद मावदों बे दिनै कल्पना दासमोन बे जुदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौमोनबा रावनिबो मोनसे प्रब्लेम सल्भ खालामाखै बे देरहाबोनानै मोनसेबोथ' हायाखै ओंखायनो बै जायगानि मानसिफ्रा बरंसो 5 years डिफ्राय जाहैबाय देरहासार थायोमोनबा बिसोर माबा मोनसे प्रब्लेम जाबानो थांनो हायोमोन
नांलायहैनो हायोमोन माने हायोमोन देग्लायथ' एकदम 100% आं बुंगासिनो राजबंशी देरहासार सानाव बहुत मेजरिटि बेहाय माने देरहासार सारनियाव देग्लाय बै जे कमतापुरनि जे सारनि फर्मुला बे एप्लाइ जाहैदों देरहासार सानावबो आচ্ছা बावखुंग्रिया जाहैबाय UPPL नि सासे माने गिदिरथार बिबान मोननाय आइजो लिडार बे दङ दा बे हिसाबैहाय बिनियाव थारमाने बांसिन फैसा गारदों माने प्रमद बर'आ दा फुरा माबाखौ कनसेन्ट्रेट खालामहैदों आरो बाहाय खिन्थु बेहाय हानाय नङा बे जाबाय फुरा डाउन टु आर्थ लिडार माबाया स्कुटिजोंनो बिनि ब्रेकफास्टआ बै गोरिब न'खरावसो जायो फुङावनो जों सिखारनायनि सिगांनो बे थाबायो सोरबा प्रब्लेम जानाय 20 थाखा गावनाव गैथारा 20 थाखाबाबो फाथायहरगोन बेखौ ओरैबायदि मोजां मोनो बे जायगानि मानसिफोरनो बहुदथा सुबिदा ओमफ्राय हाबा खेराइ मोनसे थारमाने बेबायदि मोनसे एटाचमेन्ट बेखौ खनसेनो एथ' इजिलि हानाय नङा सिफायनो हानाय नङा बावखुंग्रि समाव दा फैनि जोङो हाग्रामा महिलारिनि एकदम गावनि थार बियाब देबरगाव बेहायथ' दा ओरैबायदि नुनो मोन्दों जे लोब लोब सुबुंनि बाना बुदिराम बसुमतारिनि थाखाय बेयो लोब लोब जादों माने अनलि बे जायगायाव दिनै लोब लोब नुनाय खार'ना दिनै बिसोरहा प्रग्राम लादों बिसमुरियाव 2 लाख गेदारिं जादों 2 लाख नङा 1 लाख जादों 2 लाख लेखायाव जानांगौ होननानैसो लिरदों खिन्थु 1 लाखल' जादों बेबो मोननै डिस्ट्रिक्टखौ लानानै मोनसे डिस्ट्रिक्टआव खमसे खम 11 लाख 12 लाख थायो क'क्राझार चिरांना एसे खम जानो हागौ क'क्राझाराथ' 13 लाख जेनेबा बेहाय माने 1 लाखल' जादों जों थांदोंना शिबसारा निजे गावनो गारि फिसाजों नायनानै फैबाय बेहाय शिबसारा गावनो निजे गारिजों थांना फैदों जोंखौ बै मोनसे जायगायाव नेहोनानै हाग्रामा महिलारिया मोनसे मिटिंआव थांदों गारि फिसाजों थांनानै फैदों फिसा गारि मा गारि होनोमोनलाय माने थारमाने गारि गारिया गावनो मोनसे मिथिनो मोनो मोनसे गारि भेनु बिसिनि स्पटआव बै पार्किंसिम गिदिंनानै फैदों दिनै उइदाउट सिकिउरिटि बे मिटिङाव 1 लाखल' जादों जोंबो दं जोंबो बे लामाजों जों बेखौ बे लामाजों क्रसिं खालामना फैदों बिसोर मा लाबोनो हानो ट्रेक्टरजों बेसेबां मानसि फैयो जायखिजाया 1 लाख गेदेर जानायखौ नुनानै रायजो राजाफ्रा बिराद फ्ल' जाबाय सानगासिनो मटिभेट जाबाय जायनि थाखाय भटआव बे काउन्ट जागोन भटारफ्रा मोहित जागोन ओंखायनो बाहाय लादों आरो नामा दा जों बुंनो हायो जे बुदिरामनि जेनाखि बा UPPL नि माने बेहाय रल बे जुदि बेहाय माने नांबाय थादों दा जबरदस्त हाग्रामा महिलारिखौ फेजेननायनि जेरै हाग्रामा महिलारिया UPPL नि प्रेसिडेन्ट प्रमद बर'खौ फेजेननो थाखाय कख्लाबारि आरो गुवाबारियाव नांथाबगासिनो दङ दा बे हिसाबै दा जों नुनो मोनदों जे देबरगावआव हाग्रामा महिलारिखौ बाय एनि मिन्स फेजेननायनि सिन्था दङ आरो बेवहाय BJP आ सापर्ट थागोन देग्लाय आं बुङाखै ना दहाय जों बेहाय नायनायाव अनलि बर' मानसिल' फैदों माने बुहुत गोजान जायगानिफ्राय फैदों आरोखि गारि लानानै ओमफ्राय बेहाय 2 लाख नङा बुंनायाव 2 लाख डिमान्ड बिदोंमोन खिन्थु 1 लाख जमा जागोन आरो बेहाय खिन्थु खोथाया जाहैबाय मा बेहाय राभा मानसि एसे नुदों खिन्थु सावथाल एसे खिन्थु एथ' लार्ज स्केल नन बर' बांगालखौ नुवाखै मुस्लिम नुवाखै मुस्लिमा दाख्लै दङमोन खुनु रिजाइन होनानै थांजोब्बाय बिसोरो एफिबेल गैला फुरा एकदम जे हा पात्तानि खोथा जेब्ला रायलायदों हेमन्त जेब्लानाखि बाहाय भाषण होफैदों अब्लानिफ्रायनो UPPL जों गैला आच्छा आङो दा लाबोनायनि मसन दतमायावबो आगु समाव UPPL निखा दा बेखौ आसा खालामनो हाया बेनिफ्राय जों फकिरा आग्राम आसा खालामनो हाया
बेनिफ्राय आसा खालामनो हाया जमदुवार जमदुवार 100% जमदुवार 100% जमदुवारखौ आं बुंनो हायो बिसोरो सिटिं एमसिएलए दङ इउपिपिएल बे हाया बे जायाखै जेबो मावनो हायाखैना बे रेवरेवा सारा माबासो लादों जेनाखैथ' रेवरेवा सारा जमदुवाराव बियो टिकेटसो मोनाखै बे वाइट खालामदों बिपिएफनि आदर्शखौ नेनो 5 इयार्स नेदों बे हाइकामान्डनि दा बेहाय माने पाब्लिकफ्रा माने आरो साबसिन मोननानै बोदोर जादों आरोखि देग्लाय माने मोनसे मिटिं खालामदोंमोन बहुद हिउज आरो वार्कारफ्राबो बेखौ खामानि मोनफिननानै ओरैबायदि जोंनि वार्कारफ्रा बांसिन खामानि मावदों आरो बे एरियायाव बहुद आरो एनडिबि माखासे दंमोन बहुद मावदों ओमफ्राय आदिबासि संगठननि लिडारफ्रा बहुद मावदों बे एरियायाव सराइबिलाव जाबाय दा उइलियामजों कन्टेस्ट जागोन होनबाय थादों आरो उइलियाम बसुमतारी जोंनि बिजेपिनि केन्डिडेट दा बियो माने खोब इनफ्लुयेन्स खोलैनो हादों आदार माने कमिउनिटिनि गेजेराव गसाइगाव टाउना फुराफुरि गोलैयो सराइबिलाव आरो बे हिसाबैहाय माने उइलियामनि फारसे थांगासिनो दं होनना बुंनाय जों सापर्टखौ दा बेलायावहाय माने सिटिं जेनाखि इएममोन दाजु माने मृत्युन्जय नार्जारि दा बिनि भबिसतआ थारमाने आवगोलबो बिदिनो जेब्लानाखि सिपना दारायदोंमोन अब्ला सानदोंमोन माने गसाइगावनि बे नन ट्राइबेल मारवारि बिहारि बाङालि दा बिजेपियाव होजोबगोन साननानै खिन्थु आवगोलबोथ' होजोबाखै सराइबिलावबो बहुद कन्टेस्ट जानानै बिजेपिनि जादोंमोन खिन्थु बेहाय माने जोंना मृत्युन्जय देरहाबोदों आरोखि देग्लायबो सेम आरो जोंनाथ' गामि एरियानि भटआ बारायदों ना गामि एरियानि भटआ बारायदों गामि एरियानि भटआव नों सावथालफोराबो बारायबावबाय सावथाल एरिया दङ माखासे बेसेबां आसा खालामदों बिपिएफनि देरहाबोगोनखौ 39 जाबायना दा होनाया एक्सेप्ट एजिपिआव दिनै फैबायानो फैसिगोनानो एजिपिआव देरहागोन दा माने सानै इन्डिपेन्डेन्ट जाहैबाय 40 होनाय जाहैबाय बिपिएफनिफ्राय माने मथा मथि आं आसा खालामदों माने जोङो एसटि सिटआव 100% सारा नों 20टा खिन्थु आं 30%खौनो 100% हमबाय आरोखि ओमफ्राय जेनेरेल सिटनिखौ जेनेरेल सिटनियाव एसटिआव एसे खम जागोन 33 थांनाय नङा 25 थांबाय 25 ओमफ्राय ओरै माने 33 आं हमदों आंनियाव आं जेसां अबजार्भ खालामदों आरोखि 33 देरहाबोनायनि आसा दङ जों दान्दिसे ब्रेक लानि जों सावरायगासिनो दङ हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड बिसायख'जों बेसेबां चेलेन्ज लादों दान्दिसे ब्रेक बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा 2005निफ्राय थांनाय समसिम 27 एप्रिलसिम बिटिसिनि चिफमोन आरो बिथाङा आनचेलेन्जेबल लिडार हिसाबै सेलेक्ट जादोंमोन 2005आव 39 एमसिएलए लानानै बिथाङा देरहाबोदोंमोन नाथाय 2011आव बिथाङा मोननो हायो 10आव 2010आव मोननो हायो माने 29 बेनिफ्राय थांनाय बाराव मोनदोंमोन 2015आव 19 आरो बिथाङा दा समाव बिथांमोना आं बेखौ बुंनो हाया बुंथ'वा बा बुंनायनि खाबुआ जाफैगोन फैगौ 12 डिसेम्बर खालि दा बाथ्राया बिथाङा सम सम होनबाय थायोमोन जे अपोजिसनखौ नांगौ आरो अपोजिसन गैयाब्ला माने खुंथाया मोजां जाया बिथाङा माने अपोजिसनखौ वेलकाम खालामो बेलाय मा जालायखो दिनै समावहाय देग्लाय ओरैबायदि जादों सार आं सोंबावनि जे प्रमद बर'आ जाहैबाय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै चेलेन्ज खालामगासिनो दङ बिटिसिखौ दल खालामनो थाखाय आरो हिमन्त बिश्व शर्माया दिनै प्रजेक्ट खालामगासिनो दं बिश्वजित दैमारिखौ चिफ खालामनो थाखाय दा बेबायदि बिथाङा चेलेन्ज खालामनो गोनां जादों हाग्रामा महिलारिया दा बिथाङा होनबाय दंमोन जे माने
अपोजिसन नांगौ नाथाय दिनैनि समाव बिथाङा अपोजिसनजोंनो गावनो जाग्लोब माने मन'ग्लाबजानो थांगासिनो दङ बेसेबां ट्रेजिक जागोन ट्रेजिक जादों थारमाने देग्लायबो शिब सारा इसिबांथा आसन लानो गोसो गैयामोन खोमा अपोजिसनखौनो लाबोनो गोसोमोन खिन्थु खोथाया जाहैबाय मा प्रथमाव होनदोंमोन बेखौबो लाबोनोसै होननानै प्रमद बर'खौ बबेबा मोनसेयाव देरहाबोनानै लाबोनोसै उनाव नायबायबा बिनि माबाखौ नुबाय दा बिथांमोनाव मोनसेबो आदर्शआनो गैया मोनसेबो माबा गैया माने अपोजिसनबा बहुत आदर्श गोनां लिडार थायोथ' थारमाने बेनाव नुबाय मा बेनाव गैया दिनैनि दिनाव पावार गैयाबाबो दिनै बे साइरेन बाजायनानै बिटिसिआव थाङो कड अफ कन्डाक्टआव सोलिया शिब सारा बे सालायनो हाया नामा जोंनाव गंब्रै माबायानो दङ गासिबो दामखौ साइरेन बाजायनाय माने साइरेन बाजायनानै थाङो बे एस्कर्ट गारियाव प्रमद बर'आ साइरेन बाजायो जेनेबा फर एग्जाम्पल बेनाव माने बहुतथा आइडिअल'जि माबाया गैया बेनाव बेफोरबायदि नुबाय दे ओमफ्राय ओरैबायदि आक्रमन खालामो खिन्थु शिब साराबो बेखौ एसे अपोजिसननि थाखाय मोनसे स्कप होगौमोन खिन्थु ओरैबायदि मावबाय सारा चेलेन्जआ मावै मावै बारा देरहाना कनफिडेन्स लेभेलाव बारायनांबाय सारनो बारायफैबाय आरोखि मानसिफोरनि सापर्ट कन्ट्रिबिउसना बारा जाबाय ओरैथिं हेमन्तखौबो बियो मोनसे सानसेखालि नाइटआव बियो रायज्लायहैदोंमोन जे नों बिटिसिआव माने हाबनाङा एग्रिमेन्टआ जाबाय सानैजों हाबनां उनाव बोरै बिसोरनि रायज्लायनायनि माबाखौनो उल्टासो मावबाय बियो थारमाने बै समावहाय बिजेपिजों सारा बुंदोंमोन बिनिखौ रेसपेक्ट होनानै माबायाव फैनाङा बिटिसि इलेक्सनाव फैनाङा चिफ मिनिस्टाराबो फैनाङा बेखौ हरनि डिसकासनाव प्रमिला बायदिनि न'नि न'आवनो जादोंमोन बेहाय रायज्लायनाय जादोंमोन ओमफ्राय MLA हस्टेलाव फैया बायदि बुंहरदोंमोन बियो आं थांला खिन्थु ओरैथिं माबा जाखो गावनो हाबसनफैबाय दा बिनि पलिटिकेल केरियारा दंसोबाय ओरै शिब सारा रागा जोंबाय शिब सारा रागा जोंबाथ' आरो मा दंबावो शिब सारा रागा जोंनाय मिन्स आसामावनो रागा जोंनाय डाइरेक्ट गायो दिनै आसाम गभर्नमेन्टखौ चेन्ज सिफायनो हायो सारा गोसोबा हायो फर्मुला दङ नाथाय हिमन्त बिश्व शर्माया साफा बोखारगासिनो हाग्रामानि फल'सफोरखौ जेरैहाय UBPOखौबो दिनै बोथोरा लांनानै BJP खालामजोब्बाय UBPOआथ' माने थांबाय बे दुखुनांथाव खिन्थु सारनि आइडिअल'जि बिसोर गारनानै थांनो हानाय नङा आं बेखौ बुंगोन थांदोंबा थांबायसो खिन्थु साराबो बेहाय बेबायदि फल'वार्स बै एरियानिफ्राय फल'वार्स गैयि बेबो नङा आं डाइरेक्ट बुङो UBPOनि माबाया डाइरेक्ट BJP हाबबाय लिडारफोरा खिन्थु UBPO दा थालांफिनगोन ना लिडारासो थांदों आफादा दङ बेखौनो शिब सारानो दाना होनाय ना बिनि आफादा थालांगोन आफादखौ मोजां मोनग्रा माखासे मानसि दाबो सारजोंनो दंना बिसोरथ' आरो गाबोन समफोर हाबहैनो हानाय नङा जेबायदि खैदिनाव माने BJPआ माबा खालामदों ना BJP गभर्नमेन्ट बायबा अहाय थांगोन नोंसोरलाय अहाय थांगोन BJP गभर्नमेन्ट बायबा दा शिब सारा दाबो जेखौबो बुङो गभर्नमेन्टखौ सिफायनो हायो गोसोबा दाबो आंनि मथेब्ला आंनि बिबेकआ बेखौ बुङो 1 मासनि थाखायबो आसाम गभर्नमेन्टखौ सारा सिफायनो हानायनि फर्मुला दङ सिफायनो हायो दा जों जुदि एसे जर होनानै इलेक्सनाव नैबेखौ मेजरिटि देरहा होयोबा आरो साबसिन पावार मोनबावगोन सारा दिनै आसामनि फुरा मोजां इन्टेलेक्सुयेलफ्रा माने ओरै बराक भेलिनिफ्राय लानानै सब शिब सारखौनो माने माबा हरगासिनो दं इन्धन होगासिनो औ इन्धन होगासिनो दं सापर्ट होगासिनो दं थेंक इउ बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 फैफिनदों सावरायगासिनो दङ हाग्रामा महिलारिया बे खेबनि बिसायख'थियाव बेसेबां चेलेन्जै खालामलांबाय थादों हाग्रामा महिलारिनि सय सम्पथिखौ लानानै गोबांथार ससियेल मिडियायाव सावरायगासिनो दङ गोबांथार सम्पथि आरजिबाय होनना बुंदों आरो गोबांथार करापसन खालामदों होनना बुंदों बिनि दाय होनानै अपोजिसनफ्रा
मेल मिटिंआव बुंगासिनो दं दा बे बेलायावहाय माबायदि चेलेन्जआ ओरैबायदि माने आं बुंनो नागिरदों आरो चिफ सारा जेरैबायदि खामानि मावदों जेरैबायदि थाबोदों 15 बोसोर बिनि सम्पथियाथ' खमसो जादों आरोखि जे माबायाव आरोखि जेबायदि पाब्लिकनि अननाय पाब्लिकनि मावनायनि बेलायाव बेनाव धोन सम्पथि थानाय माने सोरहाबा हेल्प मोननायसै आरोखि बिथांनि हस्पिटाला सोलिबाय थानाय मिन्स गोरिबानो मोनजानाय गोरिबानो माने बिनि ट्रिटमेन्टनि फ्रि ट्रिटमेन्टनि खाबु मोननाय आरो हस्पिटाल थैबा गोरिबाबो गैला एबा सोरहाबो हेल्प जाला आरोखि ओंखायनो बुंदों हाग्रामा महिलारि सारा जेसेबां खामायदों जों बुङो बिनिफ्राय आरो बांसिनसो थाबावनांगौ बेथ' जेबो नङा जेबो बे बिराद खम बिराद खम जादों आरोखि सासे चिफ माने एथ' बोसोर सालायगोन आरो एथ' अनसुला मानसि बिथांनि सम्पथि थानायाव खुनु मानसिया बेखौनो साननो नाङा आं बेखौ बार बुङो आरोखि दस्रायासो हेल्प होनो बिथाङा ओरैबायदि गोसो गुवार मानसि बिथाङा बिराद हेल्पफुल मानसि बेखौ भगबान होननानैसो बुङो मानसिफ्रा बेखौ भगबानसो होनना बुङो दा बे जायफ्रा मोनैयानो गैला बुंनो थाङोबा मोननैनि माबानि पारसेन्टआ बहुत बिटिसिनि ठेकेदारफोरा खुद्रिदों जे गोबांथार स्किम मावबाय नाथाय फान्डखौ मोनाखिसै बिसायख'थि जाबाय आरो बिथांमोना बुंबाय थादों जे फैगौ बिसायख'थियाव बिपिएल जेननायनि उनाव इउपिपिएल सरकार जायोब्ला दा जोंनि मोननांगौ दोहोनफोरखौ इउपिपिएलआसो होसिगोन बिदि जानो हाया आं बुंनि थारमाने जेनेबा 1000 crore बेथ' चिफ सारनि गावनि मोनसे डिमान्डसो बियो आं बिजेपिआव हाबगोन खिन्थु आंनो एसेबां होनांगौ 3000 crore बिदोंमोन नालाय बिजेपिआव 1000 crore हरदों दा 1000 crore दाबो हरजोबाखै नङा होमबा दा बहुत फैसा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोनबोनांगौ दङ बे फैसाखौ हराखै बेखौ हरोबानोथ' होजोबनो हायो दा मोनसे खोथा जाहैबाय नैबे खैदिनाव दा टटेल बिटिसिनि सेक्रेटारि एकाउन्टआव आं दानो नोंथांनो खोन्थानो हायो टटेल more than 700 crore दा नैबे फैसा हाबनानै दं बिटिसिआव बे सारा माने माबा होनायनि समावनो कड अफ कन्डाक्ट जायैनि सिगाङावनो माखासे 600 crore हाबखाना दङ आरो नैबे खैदिनाव 1 थारिखआव हाबबावदों नैबे आंनाव दा देखायबावगोन आं दा बेयो फैसा हाबनानै दं बाहाय ओंखायनो बाहाय खुनु कन्ट्रेक्टरा बाहाय गाब्रायनांगौ गैया फैसा मोनै जाया फैसा मोनगोन बेहाय हाबफिननानै दङ गावनि माबानि हिसाबै आरोखि आरो एसअपिडिनि फैसाजोंथ' बहुत लस जाबाय बिटिसिनि मानसिया डिप्राइभ जाबाय 1 बोसोर जे एप्रिल 1 थारिखनिफ्राय दासिम बे फैसा जाय प्लेन फान्डनि फैसा नङा 700 crore फैसा जों मोनोमोन आरोखि बेखौथ' माने बे इलेक्सन खालामैनि थाखाय बे हिमन्त बिश्व शर्मानिनो साल दा बे फैसाखौ बिसोर बाहायनोसै बेलेगाव बाहायनोसै दा बे डिप्राइभआ जोंनि बिटिसि एरियानि मानसियासो डिप्राइभ जादों आरो बे फैसाजों जोंनाव मेरला माने लायबिलिटि सुख'नो हागौमोन प्लास गोदान खामानिबो बहुत मावनो हागौमोन आरोखि होमबा जोंनि पाब्लिकआसो बेहाय नस्थ' जादों आरोखि बेहाय खुनु इउपिपिएलआ बेखौ बुजिनो हायाखिसै बेहाय हेमन्तआ नस्थ' जायाखै हेमन्त बिश्व शर्माया बेहाय नस्थ' जायाखै बाहाय जोंनि पाब्लिकआसो नस्थ' जादों आरोखि लस जादों लस बेखिनि एसअपिडिनि फैसाजों मिनिमाम एसअपिडिनि फैसा प्लास बहुतथा फैसा फैबावगौमोन ना बेफोर फैसाजों जोंनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हागौमोन जों लस जाबाय बोसोरसे लस गेप जाबाय आरोखि बाहाय गभर्नर रुल लाबोनायनि थाखाय इउपिपिएलआ बम गावलायलायनाय आदर्शहीन मानसि जाबाय बिसोरो प्रमद बर'आ वेलकाम खालामदों गभर्नर वेलकाम खालामनानै जों हाग्रामा महिलारि सारखौ जेलाव सोनो नागिरो बेथ' मानसियावनो गैला बे हाग्रामा सारखौ बेबायदि बुंलायनायबा माने बियो मा बुंबावनो माने जों इसोर सिबिग्रा मानसि बे फाप नांगोन आरोखि बे एकदम बे फाप नांगोन आरोखि माने बे
दिनै इसोर सिबिग्राथ' इसोरनि लाइनाव जों बेखौ बुङो माने बहुतथा गोरिब गुन्द्राया शिब सारखौ अनो शिब सारखौ मानियो आरो बिनि थाखाय प्रेयार खालामो अदालगुरियाव दाख्लै थांबाय आङो फुरा शिब सारनि थाखाय प्रेयार गिर्जा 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 अनलि जों जोबनाय फारसे फैनि लास्ट कुइसन रौता बियाबाव इउपिपिएलनि केन्डिडेट डक्टर निलुत स्वरगियारि आरो बुंनो थाङोब्ला बियो आंनि क्लासमेट सासे जोबोद गोरों माने आरो एसिस्टेन्ट प्रफेसर अरां कलेजनि दा बेबायदि गोरों बेक्तिया कन्टेस्ट खालामदों रौता बियाबाव आरो बियो जाबाय हाग्रामा महिलारिनि बिजामादै डक्टर निलुत स्वरगियारि आरो बिथाङा कन्टेस्ट खालामदों इउपिपिएलनिफ्राय बिथांखौथ' देरहाबोहोनायनि दायित्व थाबाय हाग्रामा महिलारिया जिहेतु गावनिनो बिजामादै बिदि गैया निलुतआ माने बै डक्टरेट टाइटेलखौ लानानै इलेक्सन गेलेनो नाङा माने बियो जुदि डक्टरेट लादोंब्ला बहुद आरो गोजौसिनाव सिन्था खालामनांगौमोन आरोखि इलेक्सनाव बे बेले बेजेयाव फैनानै बेखौनो लाब गैया बिनि खामानिया जुदि लेक्सारार बा लेक्सारावनो थानांगौमोन पार्मानेन्ट नामा बेना खिन्थु आंनि क्लासमेट पार्मानेन्ट जायाखै जों इउनिभार्सिटियाव एखे क्लासमेट बेयो माबानि आनकन्टेस्ट बेयो स्पर्ट्स सेक्रेटारि जों फाथायहरदों बेखौ बै समाव आरोखि इउनिभार्सिटियाव आनकन्टेस्ट खुनु माबा गैयामोन आरोखि बे बर' डिपार्टमेन्टनिमोन आंथ' फिजिक्सनि ओमफ्राय बेहायबो आंनो रल लादोंमोन शिब सारनिफ्राय माने हेल्प लानानै बिदि बै बोसोरखालि निलुत माने बिथांमोनजों मोनसे टिम बर' मानसिया इउनिभार्सिटियाव एखे रेहायनो जोङो 11 जनसो देरहादों जों बे माने इलेक्सनाव औ आरो बेवहाय हाग्रामा महिलारिनि अबदान दं बिदि रेकर्ड खालामनो हायाखै आरोखि बेहाय इभेन जोङो भाइस प्रेसिडेन्टबो मोनबावदों भाइस प्रेसिडेन्टआ माबानि जोंनि CITआव बे देरसिन दैमारिनो बिथांखौबो देरहादों जोंनाव आरो GS जों कन्टेस्ट खालामनो बेहाय जायाखिसै दा डक्टर निलुत स्वरगियारि बिथाङाथ' देरहाबोनांगौ बिथाङा पलिटिकेलि एसेबां माबा नङा मिसुर नङा बे एबसुआवबो एसेबां ओंखाराखै बियो एबसुआवबो एसेबां माने पलिटिकेलि एसेबां मावनाय बिनाव माबा गैया आरोखि रेकर्ड गैया माने देग्लाय बोरै हठात फैखो आं बेखौ मिथिया हठात बोरै फैखो आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेजों लोगो हिसाबै आं बेखौ मिथियो बे पलिटिकेलि जे आंनाव एसे जेसेबां पलिटिकेल हाग्रामा महिलारिनि जितु बिजामादै बेखौ लाबोनांगोन पलिटिक्सआव खोथा गैया जोंहा पार्टिजोंसो खोथा बे माने देरहानाय नङा आरोखि खगेन बसुमतारियानो देरहागोन खगेन बसुमतारिया सासे VCDC चेयारमेनमोन माने जोबोद गाहाय थाखोनि कर्मि दा बिथां निलुत स्वरगियारिनि रुजुनायावथ' खगेन स्वरगियारिनि बिथांनि कन्ट्रिबिउसन दं माने बहुद कन्ट्रिबिउसन दं खामानि मावनाय बहुद कन्ट्रेक्ट माखासे खामानि बे हेल्प खालामनाय दङ बहुद मिथिगौ देरहागोन बेबो आदसा जोङो जोबनाय फारसे फैदों आरो जों गोबां सावरायनांगौ दङ हाग्रामा महिलारि सासे महान बेक्ति जोबोद गेदेर सुबुं जायनि गोरबोआव दं हारि अनसायनायनि बानबुंथि बे सुबुंनि सायाव जोङो दिनै गोबांथार बाथ्रा सावरायदों आरो सावरायनांगौ दंमोन बिदिनो पलिटिकेल केरियारखौ लानानै बिथांनि चेलेन्जजों बिथाङा आवगायबोनांदों आरो जों बेखिनियानो दिनै सावरायनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोनथों खुलुमबाय Bodoland Dance Master Season 1